दिनैहाय सेसापानी हाई स्कुलाव फरायसा थाखो 9 नि फरायसाफोरनो जि साइकेल राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों। दा आं बेखायनो आसाम सरकारनि बयनिख्रुइबो जोंनि मुंदांखासिन जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों जे फरायसा फरायसुलिफोरनि जि गोनांथार मोनसे जेंना बे जेंनाखौ दिनैहाय सुस्रांना होनायनि थाखाय खारन साइकेल गैयैनि थाखाय गोबां फरायसाफ्रा दिनै फरायसालिनिफ्राय थाखो खथा एंगारनो गोनां जादों आरो दिनैहाय बेनि थाखाय दिनै साइकेल होनायनि गेजेरजों दिनै फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा थाखो खथायाव फैनो हादों। दा बियो जोबोर मोनसे मोजां बाख्नायथाव हाबाफारि। दा बेनि थाखाय आङो आसामनि मानगोनां CM बिथांखौ साबायखर बावदों। सेसापानी गोजौ फरायसालियाव सेसापानी बे हाई स्कुलाव फोरोंगिरिफोरनि जेंना दिनैहाय गोबां बोसोरनिफ्राय बेयाव सोलिबोगासिनो दङ। आं MLA जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय फोरोंगिरिनि जेंनाखौ जों मोनदांदों। आं बिथांजों सावरायहरदों जे बेवहाय जोंहा गोनांथि बायदियै माखासे फोरोंगिरिफोरखौ जों थिसननायनि बेबस्था लानो थाखाय आरो आं BTR नि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिमबो जों रिपर्ट खालामगोन जे बेवहाय गोबां फोरोंगिरिनि जेंना दङ आरो लोगोसे इनफ्रास्ट्राक्चार बेवहाय गोनांथि दङ। सेसापानी हाई स्कुलाव जोंहा साइन्स लेब गैया, थोजासे क्लासरुम गैया आरो थाखो खथा आरो जोंहा थिं बे गोबां गोजाम जाबाय आरो थोजासे जोंनियाव डेस्क बेन्च बेवहाय जों थोजासे गैया होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखायनो आं जोंनि सरकारनिफ्राय बेफोर खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जों सावरायलायगोन आरो बेनि थाखाय आं थियारि दङ आरो थियारि हिसाबै निश्चय जों फैबाय थानाय समाव माखासे बिथिङाव बे फरायसालियाव जौगानाय रायजोफ्रा नुनो मोनगोन। नोंसिनि दिनै बेयाव नुजाफैनाय मेडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानबाय जे जोंनि सेसापानी हाई स्कुलाव आसाम सरकारनिफ्राय जि फ्रि बाइसाइकेल राननाय हाबाफारि बे राननाय हाबाफारिखौ जोंनि मानगोनां 58 नं तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां श्रीजुत जलेन दैमारिनि आखाइजों जों दिनै बेखेवबाय आरो राननानै होबाय। गासै जोंनि क्लास 9 नि एसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम मोननैबो लोगो नांनानै 76 खान साइकेलखौ जोङो दिनै राननो हाबाय आरो बे साइकेलखौ राननो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै आसाम सरकार आरो लोगोसे जोंनि 58 नं तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां जलेन दैमारि बिथांखौ जोंनि स्कुलनि थिंजायनिफ्राय साबायखर बावो। बिथाङा दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आरोबाव जोङो बे साइकेल मोननायखौ गोजोननायखौ आसाम सरकारनिसिम जोङो गोजोननायखौ बिथांमोननिसिम जोङो बावहरो आरो लोगोसे जोङो खावलायबावनो हास्थायबावदों जोंनि बे सेसापानी गोजौ फरायसालियाव गोबां फोरोंगिरिनि जेंना दङ। दासिम जोंनि फरायसालियाव 8 जन फोरोंगिरिनि जि पस्ट बे भेकेन्ट जानानै दङ। जोङो खावलायगोन थाबैनो बे भेकेन्ट पस्टखौ जाहाथे सुफुंनानै होयो आरो जोंनि बे फरायसालियाव जि नांगौफोर दङ जेरै नांगौ बायदि क्लासरुम गैया, नांगौ बायदि जोंनो अडिट'रियामफोर गैया, नांगौ बायदि जोंनो स्टुडेन्ट्सनि जि कमन रुम बेफोर गैया, जायनि थाखाय दा आधुनिक जि सोलोंथाइनि जि हाबाफारिफोर लादों गभर्नमेन्टआ बे हाबाफारिफ्राव जोङो जेरैबायदि जोङो सोलोंथाइ होनो नांगौ फरायसाफोरनो बेफोरबायदि सोलोंथाइखौ जों होनो हायाखै आरो फरायसाफ्राबो बेफोरबायदि सोलोंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। बेनिखायनो जोङो मानगोनां जोंनि तामुलपुर समस्तिनि MLA नि गेजेरजों जोङो आसाम सरकारखौ खावलायनो सानदों जाहाथे थाबैनो बे गोनांथिफोरखौ सुफुंनानै जोंनि जि फरायसाफोरनो सोलोंथाइ होनो गोनां बे सोलोंथाइ होनो गोनांफोरखौ जाहाथे जों होनो हायो आरो फरायसाफ्रा जाहाथे मोजां सोलोंथाइखौ मोननो हायो बेखौनो जोङो खावलायगोन।